जे पासनो दैसा सेराव थांनाय 24 अक्ट'खालि सासे सुबुंखौ रौता दैफाङाव इनकाउन्टार खालामनानै बिथांनि जिउखौ फोजोबनाय जादोंमोन। बिथांनि फबनाय जायगा, बे फबनाय जायगायावनो आङो नैबे समाव दं। आच्छा, नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे अरां थानानि सिङाव पासनो दैसा सेराव। जे पासनो दैसा सेराव थांनाय 24 अक्ट'खालि जिथु सासे सुबुंखौ रौता दैफाङाव इनकाउन्टार खालामनानै बिथांनि जिउखौ फोजोबनाय जादोंमोन। दा दिनै बिथांनि जिउखौ आं केमेरा पार्सन बिथांखौ खावलायदों दिन्थिनो थाखाय, जिहेतु बिथांनि फबनाय जायगा, बे फबनाय जायगायावनो आङो नैबे समाव दंफैयो। दा बे फबनाया दिनैसिमलागै सानथाम जाबाय। दा सानथामनि उनावबो दिनै माखासे खौरां बिजोङाव बेले बेजेया ओंखारनायखौ जों नुनो मोननाय जादों। बेनो जाहैबाय खोथाया दि बे जिथु थैनाय सुबुं, बे थैनाय सुबुङा दिनै सानै जानानै दङ। गोथै देहाया सासेनि, नाथाय नामा सानैनि ओंखारबाय थादों बेयाव। सासेयानो जाहैबाय दिम्बेश्वर मुसाहारि आरो सासेया जाहैबाय केनाराम बर' होननानै। नाथाय आसोल खोथाया दासिमहालागै सोराङाव फैयाखै दि थैनाय सुबुङा गुबैयै सोर सासेयामार। दा दिनै बेखौ नायबिजिरनो थाखायनो दिनै दिम्बेश्वर मुसाहारिनि जिथु बिसि, दा बिसिया नैबे जोंनि उदालगुरियाव दंफैयो आरो बिथाङा आयेननि बेबस्था लानानै दिनै गावनि जिथु फिसाय होननानै जिथु दाबि खालामनाय, बे दाबिखौ लानानै बिथाङा दिनै जावखांनो बा फिसायनि महरखौ नायनो होननानै बिथाङा दाबि दैखांबाय थानायखौ जोङो खोनानो मोनबाय थानाय जादों। दा नैबे समाव दिनै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि जिहेतु बिथांनि फबनाय देहा, बे फबनाय देहाखौ नोंथांमोना स्क्रिनाव नुबाय थादों आरो बे फबनाय देहाखौ दान्दिसेनि उनावनो जावखांनायबो जागोन होननानै जोङो बे समाव जों मिथिनो मोननाय जादों। आरो जावखांनानै बेखौ दिनै बिथांमोना प्रुभ खालामगोन दि नैबे गोथै देहाया सोर सासेनिमार, हयथ' दिम्बेश्वर मुसाहारि नङाब्ला केनाराम बर'। बे बाथ्राखौ दिनै क्लियारिफिकेसन खालामनो थाखाय दान्दिसे उनावनो जावखांनाय हाबाफारिया जागोन होननानै जोंनिसिम मोनसे मेसेज फैदों। दा नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बिथाङा दिन्थिगासिनो नोंथांमोननो जिहेतु फबनाय, बे फबनाय गोथै देहाखौ फबनाय जायगा, बे फबनाय जायगाया हनै माबायदि जानानै दङ। आरो जों खोनानाय मथेब्ला केनाराम बर' जिहेतु बिथाङा सासे मस्ट वान्टेडमोन आरो बिथाङा गामिनिफ्रायबो होखारजानाय सासे सुबुंमोन होननानै। दा बेनि थाखाय बिथाङा नैबे पासनो दैसा सेराव बिथांनि जिथु गोथै देहा बेखौ फबफैनाय जादों। आरो लोगोसे बे जोङो बेखौ बुंनांगोन दि जिहेतु नैबे थैनाय सुबुङा दासिमहालागै क्लियार जायाखै, बेयाव सोर सासेनि महरा दायो ओंखारगोन बेखौ जों दान्दिसेनि उनावसो मिथिसिगोन। दा नैबे समाव जोंबो हास्थायदों जिहेतु दिम्बेश्वर मुसाहारि आरो केनाराम बर', बे सानैनि जिथु मुं सिखारबाय थादों बेयाव, दा बे मुं सिखारनाया जोंबो बे क्लियार जानायखौ जोंबो लुबैदों। दा नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सा न'खरनि जानानै सोरांसार बाग्रानि खौरां।